खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जानुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। गिदिर फुजा होनांगोन। वृष राशि। रांखावरिनि आंखालाव गोबां जारलायाव गोग्लैनांगोन। दुखु दाहानि सान जागोन। मिथुन राशि। फिसा बाथ्रानि थाखाय गावनि आंगोजों सुथुर जालायगोन। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। कर्कट राशि। गावनि आंगोजों गोरोबलायनानै थानो हागोन। सोमोन्दो गोरा जागोन। सिंह राशि। गोसोआव जेखौ सानदों बेखौनो मावफुंनो हागोन। गोसोनि जै जागोन। कन्या राशि। लामा दावबायनाय समाव जेंना सोमजिनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। तुला राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लानानै जिंगा सिबाय थागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा धैर्य हमनानै खामानिफोरखौ मावनांगोन। खामानिफ्रा जाफुंसार जागोन। धनु राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय बिफाजों गोसा बाथ्रा बुंजागोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मकर राशि। गावखौनो सासे गोख्रों आरो गियानि सुबुं होनना फसंना लानो हागोन। समाजाव मान सन्मान बांगोन। कुम्भ राशि। जाथि खुरमाजों मानिबा जाहोनाव सोमोन्दो नागारलायगोन। साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा बाजा सानखौ हगार हरनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।